जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरमा पुलिस बादानि दरसे गामियाव मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। दुलाराय बर' मुंनि सासे सुबुङा गावस्रानि न'खराव सोरबा सिखावा नायखुमाबाय थानायखौ सहायनो हायैयाव न'नि सोरगिदिं फेन्सिं होदोंमोन बा कारेन्ट होदोंमोन आरोना, कारेन्ट शट होनानै दोन्दोंमोन आरो बेहायनो सासे गामि खाथिनिनो बा गामिनिनो आरो गावनिबो लोगो होनना बुंदों बे दुलाराय बर'आ। गावनि लोगोआनो नायखुमा फैबाय थायोमोन। ओमफ्राय जेब्ला बे कारेन्ट शट होदों बेखौ मिथियाखैमोन राजु बर'आ। नायखुमानो फैनायावनो राजु बर'आ जिउ गोमादों कारेन्टजों बोबथाबजानानै। उनावहाय गासिबो जाथाया सोराङाव फैबाय। ओमफ्राय बे दुलाराय बर'खौ बरमा पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। गोबां आसरित खौरां बियो। माने बे दुलाराय बर'नि न'खराव सिखाव हाबबाय थायोमोन, माने सिखावफ्रा नायखुमाबाय थायोमोन जाहैबाय। ओमफ्राय उनाव सहायनो हायैयाव दुलाराय बर'आ कारेन्ट शट होना दोनबाय न'नि उनखिजा सोरगिदिं। ओमफ्राय बे राजु बर'आ नायबाय थाखायोमोन खोमा, इखालिबो नायफैबाय ओमफ्राय जिउ गोमाबाय। बेबायदि जाथाया जादों। अब्ला जों दा सावरायगोन जोंहा अफ्रि दैमारि आरो लोगोसे इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि फैला बरगयारी अदेबानि जोंस्रां ब्रह्म। बिथांमोननि गेजेराव मैयाहाय अफ्रि दैमारि बिथाङा भिडिअ बानायदोंमोन मोनसे फैला जे बरगयारीनि सायाव, आरो बेनि सायावनो फिन जाथाय होदों जोंहा फैला जे बरगयारी बिथाङा। फैला जे बरगयारीया मा बुंखो बेखौ नोंथांमोना खोनासंबानो बुजिगोन। बेनि सिगांनो मैयाहाय जोंहा अफ्रि दैमारि बिथाङा बुंदोंमोन, माखासे बाथ्रा बुंदोंमोन फैला जे बरगयारीनि सायाव। दा बेनिखायनो फैला जे बरगयारीया बेनि सायाव फिन जाथाय होदों बा बाथ्रा बुंफिनदों। दा माखासे भिडिअ दं बेखौ खोनासंबानो जाबाय आरो बेहाय नोंथांमोना मा जामारदों बेखौ मिथिगोन। दा अफ्रि दैमारि बिथाङा जे आंखौ बुंबाय जे एनडिबिफ्रा दिनै ड्राग्सनि हेंथायै जिखिनि बेबस्था लाबाय दं, खामानि मावबाय दं, जे बेखौ फैलाया मोजां मोनाखै, फैलाया गाज्रि मोननानै गावसोरखौ बुंबाय दङ। दा खोथाया जाबाय आं मा लिरदों बिथाङा मा बुजिदों। निस्सय रायजो राजाफ्राबो नुदों आं मा लिरदों आरो बिथाङा मा बुजिखो आं साननानै मोनाखै। जोबथारनायाव मोनसे आं लिरदों जे आंनिफ्राय नोंथांमोननि आरो थांखि नोजोराव 100% मदद दं। थारमाने बिथाङा बेखौ ओरैजाय फरायबाय नामा जे आंनिफ्राय फैलानिफ्राय नोंथांमोननि थांखि आरो नोजोराव 100% मदद गैया होननानै फरायदों नामा बिथाङा। आरो गोजौआव दंबावो आथिखालाव बारग' एनडिबिनि दावहारु जोहोलावफ्रा समाजारि हेंथानि खामानि जिखिनि खामानि मावबाय दं बियो बरायजाथाव आरो बाख्नायथाव। दा बेखौबो बिथाङा आरो उल्था फरायबाय नामा खामानिया बरायजाथाव जायाखै आरो बाख्नायथाव जायाखै होननानै। दा बेफोरखौ नुनानै आङो माने माबा मोनदों आरोखि, मा हिसाबै बिथाङा गावसोरनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बायदि मोनखो। दा आं बेवहाय लिरदों जे जिखिनि ससियेल बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर सिखाव खावनायनिफ्राय लानानै ड्राग्स जानायनिफ्राय लानानै जिनाहारि जानायनिफ्राय लानानै बिनि अनगायैबो जोंनियाव मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस दंबावो, जायफोरानोखि ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि पिक्सार गाज्रि भिडिअफोर शेयार खालामो, बिसोरखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव नि फारियाव लाबोनानै जोङो बिसोरनि सायावबो राहा लानो हाया नामा। दा बिसोरनि सायावबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों। दा सिखाव खावनाय सोरबा देहा फालांगि खालामनाय ड्राग्स फाननायफ्रा गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मावदों। आं बे खोथाखौबो बुंदों बिसोरथ' गावसोरनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय खामानिखौ मावबाय। सोरबा ड्राग्स जाबाय, ड्राग्स जादों माने आं होनदों ड्राग्स जाग्राया गोथाव मोनदों माबा मोनसे जानानै, थारमाने बे जानानै माबा मोनसे मुलाम्फा जानाय बायदि मोनदों, ओंखायनो बिसोरथ' जाबाय। सिखाव खावग्रायाबो मुलाम्फा जानायखाय सिखाव खावबाय। गुबुन गुबुन ससियेल बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा गावबागाव मुलाम्फानि थाखाय बिसोरथ' मावबाय। नाथाय गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्सार जे शेयार खालामबाय बिसोरहा बेक्तिगत मा लाब दङ, बिसोरथ' जेबो लाब गैया। लाब गैयाब्लाबो जे बिथांमोना बे गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्सारखौ होनानै समाजाव जे गुबुंले बार होबाय, ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामबाय, जोंनि लाइमोनफोरखौ धंस खालामबाय। दा बेखायनो बिसोरखौबो समाजारि बेरेखानि फारियाव दोननानै बिसोरनि हेंथायैबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों। दा बे बेलायाव बिथाङा बबे लाइनखौ बबे सिरिखौ जे गावसोरनि मावनायनि हेंथायै बुंनाय नुखो आं बेखौ बुजिनानै मोनाखै। दा बिथाङा प्रेक्टिकेलनि खोथा बुंदों। बिथाङा आंखौ बुंदों जे ससियेल मिडियायावल' बुंबाय थानानै मा जानो,
नोंथांमोना मा मावदों प्रेक्टिकेलि नोंथांमोना मा मावफेरदों दा प्रेक्टिकेलनि खोथा बुङोब्ला बिथाङा बबे समनिफ्राय बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हेंथायै खामानि मावनो आवगायदों आं बेखौ मिथिया मावदों मोजां जादों आं दाखालिबो बुंदों बिथांमोननो साबायखर बावदों वेलकाम खालामदों किन्तु आङो जेब्लानिफ्राय एजुकेशन लाइनाव नांथाबनानै थाबाय 2003 निफ्राय दिनैनिफ्राय बे 20 बोसोरनिफ्राय एजुकेशनजों लोगोसेनो आं बे टिचाराव इनभल्व जानाय फोरोंगिरि जानायनि उनावनो जोंनि बे ओनसोलनि खना खनला गामि खना खनला ओनसोलफ्राव आरो बिनि अनगायैबो आथिखालहालागै बिटिसिनि आरो बिटिसिनि बायजो जेसेबां बर' एरियाफोर दङ बेफोर जायगायाव आङो एजुकेशननि सायावनो खोथा बुंबोदों आरो बे ड्राग्सनि सायावनो लाइमोनफोरनो एवारनेस होबोदों मालाबा साहित्य सभानि प्लेटफर्माव मालाबा फरायसा आफादनि प्लेटफर्माव मालाबा स्कुलाव कलेजाव आंखौ जेब्लानो लेंहरो आरो जेब्लानो आंखौ गोनांथि जायो अब्लानो आं थाङो लेंहरब्लानो आरो बेफोर जायगायाव आङो बे ड्राग्सनि खोथाखौनो बुंबोदों लाइमोनफोरनो एवारनेस होबोदों सोलोंथाइनि खोथाखौनो आङो बुंबोबाय थादों आरो बिनि अनगायैबो आं प्रेक्टिकेलनि खोथा होननानै बुङोब्ला आथिखालाव आङो ड्राग्सनि सायाव एवारनेस होनांगौनि थाखाय मोनथाम फिल्म बानायबाय मोनसे बर' बिस जायखौ नोंथांमोना नायदों आरो बे बिसखौनो आदिबासी लेंगुवेजाव गोदानै शुटिं खालामफिनदों जहर आरो बिनि उनावहाय मोनसे माबा सासे ड्राग्स एडिक्टेड गथ' जोंनि जायगानिनो रिकभार जाबाय बे माबोरै ड्राग्स जाजेनखो बे ड्राग्सनिफ्राय माबोरै रिकभार जानो हाखो एडिक्शननिफ्राय बेफोरनि मोनसे डकुमेन्टारि आं खालामदों आरो बेफोर सिनेमाखौ आङो जोंनि जायगानि जोंनि ओनसोलनि खना खनला गामि गामि थांनानै दिन्थिहैदों टाटा मबाइल भारायाव लानानै जेनेरेटर भारायाव लानानै साउन्ड बक्स गिदिर गिदिर भारायाव लानानै प्रजेक्टर भारायाव लानानै एखनब्ला साहित्य सभानि लिडारखौ लोगोआव लाफानानै एखनब्ला एबसुनि लिडारखौ लोगोआव लाफानानै सिनेमा दिन्थिनायनि सिगां सिगां बे मोना गुना हरनि समहालागै बिसोरखौ आङो लेक्सार होनो होयो बिनि उनावहाय सिनेमाखौ दिन्थियो जोंनि जायगाल' नङा चिरांनि गोबां जायगायावबो दिन्थिदों एबसुफोरनो आं दायथ' होदों आं अदालगुरि बायदि जायगायावबो थांनानै बे सिनेमाखौ दिन्थिहैदों मोनानि गेजेरावबो रायजो राजाफोरनि सिगाङाव लेक्सार होबोदों आं दिनै आं मा मावदों मा मावाखै बेखौ हिसाब होनांगौ दं होननानै आं साना हिसाबबो होबोफेराखै होनांगौ दं होननानैबो सानाखैमोन किन्तु नोंथांनि बुंनायाव आङो बेखिनि बाथ्राखौ दिनै बुंनो गोनां जाहैबाय नोंथाङादि बुंदों आंखौ माने सनमानबो होयो होननानै बुंदों मोजांबो मोनो सनमानबो होयो होननानै बुंदों किन्तु नोंथाङा आंखौ मा बुंखो दिनै दाखालि आगारजेननाय मोनसे भिडिअखौबो आं नायदों नोंनिखौ ओइदिनखालि नाम खारियाखै अब्लाबो आं मिन्थिखादों आंखौनो बुंदों होननानै नेक्स्ट डे नुबावबाय बे खेबाव नाम खारिबाय फार्स्ट भिडिअ नों आंखौ ओरैबायदि बुंबाय माने रायनायनि जोबथा मानसिखौ आरो बिनिख्रुइ गाज्रिसिन रायनो हाया बेनो जोबथा गाज्रिसिन रायनाय सोरबा मानसिखौ भिखारि होनना रायनायनि उनावहाय आरोबाव बिनि सायाव रायबावनांगौ थाया अब्ला नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिथां फैलाया मा बुंखो मा माखो गासिबो बाथ्राखौनो दा जिया जोदोला लोगोफोर नोंथांमोना जुदि बे चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो आरो जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनो हायो गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि